मालायनि सियाराव बिब' बिनानाव एखेबारे बिबायजों सिख्लाफोरखौ नाहरदो आंना फिसायानो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नै जोङो दा खैनानि न'आव थांगासिनो आरोना लोगोफोर माने खैना हाबा जाखांनानै साननैसोनि उनाव हिन्जावनि न'खरनिया खबर लाहैयो नामा खैनाखौ आंथ' मिथिया बिदि नेम दं नामानो ओमफ्राय जों दा बेयावनो थांगासिनो आरोना लोगोफोर नै जों दा न'नि गारिजोंनो फैग्रोबाय आरोना ओमफ्रायो हिन्जाव गोदाननि हजोंहाय गामिनि आइमोननि गामिनिफ्राय अट'जों फैबावगोन ओमफ्राय जों ज' जायासै आरोना जों फैग्रोबाय न'नि गारिजोंनो जों फैग्रोबाय आरोना बिसोरो उनाव दं आरोना लोगोफोर बिसोरो अट'आव माखासे दंबावो आरोना मानसिफोरा ओमफ्राय जों दा न'नि गारिजों गेन्द्रा आं मामि गिदिर आइ फैग्रोबाय आरोना जोङो नै गामियाव थाङासै आरोना जोङो जोंहा न'नि गारिजों फैग्रोबाय नालाय ओमफ्राय बिसोर माखासे अट'जों फैगासिनो आरो नै लोगोफोर स' लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नै जों दा थांगासिनो मामिया आरामसे गारियावनो उन्दुबाय आरोना नै लोगोफोर मामिया फुंनि टाइमाव उन्दुखायो नालाय नै आरामसे गारियाव उन्दुबोबाय आरोना नै जों दा गेन्द्रा आं मामि फिसा मामि गिदिर आइ फैग्रोबाय आरोना लोगोफोर भिडिअखौनो बारा लानाय जायाखै आरोना लोगोफोर आङो नै मामिखौ लाबाय थानाय जादोंना जाखिनि हायो बेखौनो नोंथांमोननो एसेबाबो शेयार खालामसै आरोना आङो लोगोफोर आरामसे उन्दुबाय मामिया आखाइ मुथुलायदों नालाय मोननैजों Ini sekolah. Baru ini Inggris medium sekolah nak pergi ke? Iya. Cuma sekolah dengan nak kenapa nak tahu ya? Ini sekolah ya. Ini awak kasih sekolah ni dia mesti awak. Ah. Ada. Wah ini nombor. Nombor mana tu? Siapa nak berdoa lang? Ini kalau kamu datang, anda ini kita nak kang bayar anda sudah betul betul nak bayar. दायो जोङो नै मोनफैबाय आरोना लोगोफोर टेन्ट हाउसफोरानो बोखारखाङाखै नै लोगोफोर दाबो दङ हौवाफोरा जों दा हाबनोसै सिङाव आङो भिडिअखौ लाजोबनो हायासै आरोना साहा लोंनाय मानाय नै आं ओंखाम जानायाव एसे लालायबाय आरोना लोगोफोर नै मामिखौनो लानाय जादों नालाय बेखायनो बारा भिडिअ खालामनो हाया ओइथिं जोंहा मामिखौ हौवा गोदाननि बिब'आ लादों आरोना नै मामिया उन्दुवाखैमोन नालाय जों ओंखाम जादोंमोन आरोना ओमफ्राय बियो लानानै होदों आरोना जों दायो ओंखाम जानोसै आरोना नै हाबानिफ्राय फैबाय हाबानिफ्राय फैबाय आलासिफोर Jangan yang sampai tadi sudah benar tu saya kalau kamu masak ni. Kenpul tu tahu dulu ni. Kenpul ni. सोरनि बिसिनाव उन्दुबाय थादों थांसै थ' न'आव मालायनि सियाराव बिब' बिनानाव एखेबारे बिबायजों सिख्लाफोरखौ नाहरदो आंना फिसायानो今天这位同学，我把干子的工作说看我同学。Ini ada apa nak? Biasa ya. Ayo naon ya bibu nih daurahku. Megun deरखबलायदों दावरावखौ नाहरनाया Hai dek, mami Serang sedang pijeng
Mana kita apa yang sama kalau sama. Ini lo sama. मबाइल माबानाय नुहुरदों आरो बियो मा नुदों मा नुहुरदों Aku cikin ya kayak bahan otak sih. नै आङो थांनोसै बिदाय लानायावनो मामिया गाबनानै होनानै लामाथिं लाफैदों आरोना लोगोफोरा ओमफ्राय मामिया गाबनानै आरामसे उन्दुलांबाय आरो उन्दुनोबानो गाबो आरोना बियो मालायफ्रा खुलुमखांजोबलायबाय आरोना ओमफ्राय आंहा गैया खुलुमलायनोनो मोनासै आरोना मामि गाबनानै नै दा थांनोसैयानो लोगोफोर ओंखारजोब्बाय नै दायो खुलुमखांजोब्बाय फैनो ओंखारबाय बयबो आंहासो खुलुमनो मोनासै मामिया गाबनानै दसेल' गाबदों आरोना गाबबायबो उन्दुलांबायबो आरोना उन्दुनोनो गाबो बियो बिदिनो बै जोंहा बिखुनजो आरोना जोंहा बिबोनांनि बिखुनजो बै नैबे सासे आरोना नैबे गोजा गाननाय आरोना आरामसे उन्दुलांबाय गाबनानैनो उन्दुलांबाय फैद' उन्दुनोनो जि गाबबाय आरो बियो नै आलासि जाफैना उन्दुलांबायसो बिहा फैद' सिखारबाय उन्दुनायानो ओइ दुस्ट' आयौ बिसिनाखौनो सिफायजोबसिगोनहाय बियो मा होख्रावनो मोजां मोनबाय थादों नोङो हा मामि बुंदों मामिलै आंनि सना फिथर ओइ